आर'नाइ 5G YouTube चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय डिजिटेल इमारजेन्सि पार्सनेल लन जाय बिथांमोना फैसानि गोनांथि जायो समाव नोंथांनि आखायाव फैसा थाया नोंथाङा गुबुननियाव बियाबासिनो नोंथाङा डिजिटेल मोनसे एप बे एपनि मुङानो जाहैबाय नैबे PayRupik होननाय मोनसे एपनि जोहै नोंथाङा इजियावनो नोंथाङा बेयाव लन मोननो हायो। बेनि बागै आं नोंथाङा बेयाव बोरै लनखौ एप्लाइ खालामना लानो हायो बेनि भिडिअ होदोंमोन। बे भिडिअनि जोहै गोबां मानसिफोरानो बेयाव लनखौ मोननो हादों आरो गोबां मानसिफोरा कमेन्ट बानायदों लनखौ मोना होननानै। नोंथांमोननो आङो दिनैनि नैबे भिडिअनि जोहै देखायगोन लनखौ मोनमारगोन ना मोनमारा आरो नोंथाङा बे लनखौ मोनाखैब्ला मा खालामनांगोन लनखौ मोननो थाखाय आरो जोङो बे एपनि फुल डिटेल्सखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो आं नोंथांमोननो मोनसे प्रुफ देखायग्रोनि। गिबियाव आंनो बेयाव 1000 रांखौ आंनो होदोंमोन। दा नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों आं दा बेयाव 7000 रां आं बेयाव मोननो हाबाय। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों। नोंथाङा बेयाव लनखौ इमारजेन्सि नोंथांनो फैसानि गोनांथि जाब्लासो नोंथाङा बेयाव लनखौ लाबानो जाबाय। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों आं दा बेयाव 7000 बेयाव लनखौ मोननो हाबाय। गिबियावनो नोंथाङा नैबे गेट माइ लनाव क्लिक खालामनांगोन बे लनखौ लानो थाखाय आरो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों आङो बेयाव 7000 बेखिनि रांखौ होदों। आं बेयाव 1000 निफ्राय लानानै दा नैबेयाव 7000 लागि आङो बेयाव लनखौ लानो हायो। नैबेयाव टार्म्सखौ गोबां खम होदों बेयाव 14 डेजनि थाखायल' होदों आरो जुदि नोंथाङा बेयाव बेबायदिनो लनखौ लायै सुख'लांबाय थाबा नोंथांनि सिबिल स्क'रा मोजां जालांगोन। लोगोसे नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नैबे 12000 रां मोनगोन नोंथाङा नैबे 241 डेजनि थाखाय आरो बेखौ जुदि नोंथाङा मोजाङै सुख'यो अब्ला नोंथाङा नैबेयाव 15000 बेयाव रांखौ मोनगोन नैबे 241 डेजनि थाखाय। लोगोसे नोंथांनि सिबिल स्क'रा मोजां जालांबाय थागोन। नोंथाङा फिउचाराव गेदेर लन नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन जुदि नोंथांनि क्रेडिट स्क'रा मोजां जायोब्ला। नोंथांमोना बेयाव प्रुफखौ नुबाय आरो नोंथाङा बेयाव जुदि लनखौ मोनाखै सानदोंब्ला नोंथाङा नैबेयाव नायबानो जाबाय आरो नोंथांमोननो मोनसे प्रुफ देखायनि। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नोंथांनि नैबे एकाउन्टआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। एकाउन्टआव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबे पेमेन्टआव क्लिक खालामनांगोन। नैबे पेमेन्टआव क्लिक खालामबा नोंथाङा नैबे गो टु एप्लाइआव क्लिक खालामबाथाय नैबे नोंथाङा नुनो मोनदों आंनो बेयाव दा 7000 बेबायदि लिमिटखौ होबाय। दानिया नोंथाङा बेयाव रेकर्डखौ नायनोबा नैबे अर्डार रेकर्डआव नायबानो जाबाय। बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय। नोंथाङा नैबेयाव नायबानो जाबाय साक्सेसफुलि आङो बे लनखौ लानानै बेयाव रिपेड खालामनानै आङो दा बेयाव 7000 बेखिनि लनखौ मोननो हाबाय। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड नोंथाङा जुदि पार्सनेल लन लानो सानदों आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव बेनि लिंकखौ होखादों। नोंथाङा बे लिंकआव थुनानै बा नोंथाङा प्ले स्ट'रावबो डाइरेक्ट नोंथाङा बे एप्सखौ नोंथाङा इनस्टल खालामनानै बेनिफ्राय लनखौ नोंथाङा लानो हायो। जों दानिया बे एप्सनि रेटिंफोरखौ जोङो नायदिनि। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नैबे एप्सआनो नैबेयाव नोंथाङा बेखौ गुगोलाव PayRupik एप नोंथाङा बेखौ सार्च खालामबा बेबायदि नुनो मोनगोन। आं दानिया बेखौ अपेन बानायबाय बेबायदि आं बेखौ इनस्टल खालामनानै दोनखादोंमोन। एप्सआ बेबायदि गेवगोन नोंथाङा बेयाव नुनो मोनदों। दानिया नोंथाङा बेनि रेटिंफोरखौ नायनो हागोन। नैबेयाव आङो बेखौ दाख्लैबावैनो खोन्थाखांबायमोन 4.4 बेयाव रेटिंआ बियो प्ले स्ट'राव बेबायदि रेटिंखौ मोजां हमनाय जायो आरो नोंथाङा नैबेयाव बेनि डाउनलडखौ नायनो हागोन। नोंथाङा 5 मिलियन बेयाव मानसिफोरा बे एप्सखौ डाउनलड खालामनानै बेयाव लन लादों। सोरबा लनखौ मोनदों सोरबा मोनाखै नोंथाङा बेबायदि बेयाव नायना लानो हागोन। जुदि नोंथाङा बेयाव लन लानो सानदों अब्ला नोंथाङा बे एप्सखौ प्ले स्ट'राव बेबायदि नोंथाङा बेखौ इनस्टल खालामनांगोन आरो इनस्टल बानायनानै नोंथाङा बेखौ अपेन बानायनांगोन। लोगोसे आङो बेयाव नोंथाङा बोरै लनखौ एप्लाइ बानायनो आङो बेनि भिडिअ बानायखादोंमोन। नोंथांमोननो आङो बे भिडिअखौ नैबे डिसक्रिपसनाव होना दोनगोन। नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै बेयाव A to Z नोंथाङा बेयाव लनखौ एप्लाइ खालामना लानो हागोन। गिबियावनो नोंथांनि मबाइल फननि गोनांथि जागोन, पान कार्डनि गोनांथि जागोन, आधार कार्डनि गोनांथि जागोन आरो नोंथांनि सेल्फि नांगोन। अब्लानो नोंथाङा बे नैबे PayRupik होननाय लन एपनिफ्राय नोंथाङा इजियावनो लन मोननो हागोन। नोंथांमोना क्लियार जाबाय जानो हागौ। जुदि नोंथाङा बे एपनिफ्राय लन मोनाखै अब्ला नोंथांनि सिबिल स्क'रा बया जानो हागौ। नोंथाङा बेखौ मोजां बानायनांगोन अब्लासो नोंथाङा नैबे PayRupik होननाय नैबे पार्सनेल लन होग्रा एपनिफ्राय नोंथाङा लनखौ इजियावनो मोननो हागोन। लोगोसे नोंथाङा क्रेडिट स्क'रखौ मोजां खालामनानै नोंथाङा फिउचाराव गेदेर लननि थाखाय इलिजिबल जानो हागोन। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड नोंथाङा भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे भिडिअ होना दोनदों आं बेनि एप्लाइ खालामनायनि। नोंथाङा बेयाव नायनानै A to Z नोंथाङा
भिडिअखौ नायनानै बेयाव एप्लाइ खालामनानै लन लानो हागोन। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय, शेयार खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।